मागुर गफिनदों हबानो मोनो नै लोगोफोर नाया आरोबाव दा हनाया माने खा गोरा हमखा वा जा गिदिरखा मोनलायबाय ना लांफैलायबाय नै दैयानो गैला रानजोब्बाय नैबेनो खनानै फैजोब्बाय जोङो आरो नैबेनिखौ हबाय बै लास्ट दं मोनसे दा हनाया नै दहायनिया मोननाया मोनबोबाय जों हयै ओमफ्राय सिंखावरिबो दं माखासे न'आव दिन्थिनोसै दा 10थासो दं 10थानि बारा दं मागुरा बाल्थिं सिङाव लास्ट हनाय नास्राय गिदिर मानै मबाइलावसो फिसा नुयोलै खब नायदों अ नास्रायानो जा गिदिरखा मानै नै आरोबाव नास्राय गोरि मोनबाय सोमनायलायगौ इयु ओलाव थादों खनसे लास्ट हबावबाय नै लास्टनि नै मागुरा लास्टनि आरोबाव आदै खेबनोसैमोन नास्रायबाव खांख्राया बेसेबांबा मोनदों मा बिदों बान्दोआव सानै लोगोफोर बान्दोआव औ गासिबो नास्रायजोब र' फैदाव र' दोनलायबाय थिंखियाव जानो दोनसै माखासे नै सिंखावरिया सिंखावरिया नै दंबावोसो दैया लावबाय था बुरसि दोननांगौ दैखौ एसे बुरजानो गोलाव नै नास्राय जोब जालायबाय बुरजा जाफिनबाय नाया एबाराव मागुरनि बारि नै नास्राय मागुरखौ दोनजोब्बाय ओमफ्राय नै बेयो माखासे थैनायखौ जानोसै थुरि दङ बामि सिंखावरियाबो जा बुरजा मोनखादों लोगोफोर होबाय नै ओंखाम जाख्रबबाय थांफिननांगौ लोगोफोर बेहा नै सायग्रा सायनाय बारि नै लोगोफोर थारुन ना मान्दे भाजा थिथा केरेला भाजा जानोसै थांफिननांगौ जानोसै दैया राजोबथारबाय लोगोफोर नायानो एकदमबारे एम्फौसो ना फिसा फिसाया कानाडाफ्रा ना फिसा फिसाखौ जायाना गिदिर गिदिर हमलागासिनो दा फैजेनबाय ना हनो लोगोफोर नाया नै दैमायाव दौजोब्बाय दैयानो गैला ना फिसा फिसा नोगोद दं ओमफ्राय
लोगोफोर दसेनो होख्लायबाय ना फिथिख्रिया ना फिसाजोब ओ फासाव जोब्बाय जोब्बाय बानै कानाडाफ्रा लावथिंसो होलायखायो बिसोरना फैग्रोमना मोनबाय जोंहाथ' साथाबो मोना हबान मोनो नै लोगोफोर नाया आरोबाव बुंसै थुनांगौल' नै गिदिर मोनदों एबारना लोगोफोर ना खावै मोनदों एबारना हमबानो मोनथारो बे ना खावैखौ फोराना बिसोरो ओरै खारजोंनो जाबाय थाबाय जाम्बासो नै मासेबाव ना खावैया अन्थायाव नोगोद थागोन नोङो मोनबाय ओइ माबायदि हमबावो जाहैदों नोंस्रा मागुर मोनलायबाय मानै हाबमारदों नंगौदा एबार ना माथाम लोगोफोर ना मागुरा माथाम मासेबाव माथाम माब्रै ना खावैया luar ya nyaman gak sih đang bần nó không phải lên bye bye 사세 나는 담발라발래베 나가이 많이 가 그럼 가 와 작게 딜카 많이 흑라이베 징나 super mấy nào lấy đâm bye byeนี่ คนบันมันนะไปให้เดาบนิพาล่ะไปมันชินีเดาบัวจากใครกันสินเจอหาบ่โหกันสินี่กิเลสคาร์เรคุณมาเลยได้อันบาร์คลุสุกเลย सासे माबा मोनलायबायलाय खावां वाव जा गिदिर बेबो मोनबाय मागुर मागुर rô xuống đây ra xoay 곱신당 last 5 लोगोफोर हदोंमोन नै मागुर पाइस मागुर apa माने मागुर बाव
ना गिदिर एबाराव हले ना खावै हमगासिनो बेहा ओइ मागुर गिदिर बाथि हाइस गिदिरसिन मानै मा मोनदों आरोबाव बेसेबां केजि थिखोनो हाला लेथ्रा जाखाबाय सयथिबो नै सायग्राया दाबो सायखाङाखै लोगोफोर जाफैगुलायलायबाय ना बोथिया मोनलायबाय दहायनो बेसेबांखा फिथिख्रिनि फिथिख्रि होननायसो हाबसैलाय जोंना दिनै नाया लोगोफोर ना खावै ना मोनबाथाय मोनबाय मोनाबाथाय मोना मागुर गोजा बेसेबां 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 एबार 12टा 12टा मोनबोबाय दानिया खावायालाय बेसेबां आरो मासेबाव नै 13टा जाबाय ना खावै गोजा मोनदों आरोना नैबाहाय ओमफ्राय नैबाहाय फिथिख्रि जोब सुजेनबाय बेयो फोराननाय फिथिख्रि गोजा मोनागुलायबाय लोगोफोर थैबायलाय नैबे ना बोथिया नैबे ना खावै गिदिर फोरानजेनबाय होमबा नै लोगोफोर साम' जानोसैलै जोंहा सनियानि चेनेलाव नुगोन आरोना रेसिपिखौ साम'जों अनलाजों जागोन दिनै हाय फेमिलि जानखावै आरो नै एवखानाय आरो बेयाव नै लगायनाय दंबावो आरो नै सान्दिया जागासिनो दं बा गोथाव जाखावै माखासेखौ दोनगोन माखासेखौ जागोन जाजोबा लोगोसे जाजोबनो नङा नोंथांमोना नै लोगोफोर अनलाजों साम'जों मोनबाय आरोना नै जा गोथाव मोदोमखाबाय